फरायसा आफादा जेब्ला 2022नि 7 फेब्रुआरियावहाय जोङो बड'लेण्ड मेट्रिक सिमेट्रिनि मुंख्लंफोरखौ मान बावनानै बिबार बावनानै जोङो दाफुंसारदों। बिनि मास मोननैनि उनावनो जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डखौ जोङो डिमान्ड खालामदों जोंनि क'क्राझार केडिएसि फिल्डआवहाय। आरो बिनि गेजेरजों जों क'क्राझार डेपुटि कमिशनारनो जोङो बिनि थ्रुयैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, आसामनि गभर्नर बिथांमोननो, चिफ मिनिस्टारनो जों लाइजाम दैथायहरदों। नाथाय बिनि उनावबो जोङो दिनै बै समावहाय जों दिल्लीयावहाय जों सोमावसारनायनि हाबाफारि लादों। जोंनि क'क्राझार देबोरगाव देउदिनि फोथाराव सोमावसारनाय हाबाफारि लादों। उदालगुरियाव जों सोमावसारनाय हाबाफारि लादों। दा बेखौ नोजोर बोनानै बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि फार्स्ट एनुवेल कनभेनसननि जि मोनसे डेलिगेट्स सेसनावहाय जोंनि सोमावसारनाय हाबाफारिखौ जों गिबियावनो दोननानै जोङो दिनै प्रेस एजिटेसन जोंनि भारत सरकारनि भारत सरकारनिसिम जों बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जि मोनसे एजिटेसन बेखौ जों एजेन्डाखौ जों गिबियावनो लादों। आरो बेजों लोगोसे जोंहा बर'फोरनि जे मोनसे थांनानै थानायनि जे ससिय' इक'नमिक कालचारेल आपलिफ्टमेन्ट जौगानायनि थाखाय जे मोनसे जों एजेन्डा लादों। हानायखिनि बनसुआ बे बिथिङाव हाबनानैबो जों जाहाथे बर' हारिखौ जों मोजाङै सिबिनो हायो बेखौबो जों लाफादों। आरो बेजों लोगोसे जोंनि इउथ एम्पावारमेन्ट जोंनि लाइमोनफोरनि सोलोंथाइनि सायावबो बनसुआ जि हायो जों एसे सहाय होनानै जोंनि फैबाय थानाय जोंनि गथ' लाइमोनफोरखौ निउ जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो हिस्ट्रिकेलि जोंनि कनस्टिटिउसनेलि लिगेलि जों बिथांमोनखौ जों गियान होनो हायो नामा, विजडम जों होनो हायो नामा, बे हाबाफारिखौबो जों लाफादों। आरो बेजों लोगोसे जों ट्राइबेलफोरनि गेजेराव जों इउनाइटेड जानानै जों ट्राइबेलफोरजों ज' जानानै जोंनि ट्राइबेल इस्यु, बर'नि इस्यु, जोंनि आसाम ट्राइबेलफोरनि इस्युनि सायाव जों जयैनो दिल्ली फारसे आवगायनानै भारत सरकारनि गेजेरजों जों सावरायनानै बिथांमोननि गेजेरजों जोङो नांनानै माबा मोनसे थांनानै थानायनि जों अबस्था लाबोनो हायो नामा, बिनि थाखायनो जोङो दिनै बे एजेन्डाखौबो लादों। दा बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै जोंनि कार्बिनि दैदेनगिरि, बारग' बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, क'क्राझारनि डेपुटि कमिशनार बारग' आरो दानि चेयारमेन अल पार्टी हिल्स लिडार्स कनफारेन्सनि जन एंटिकाटर सार, बिथाङा जोंनि हाबाफारियाव मैखोमै बिथाङा बाहागो लाफैदों। आरो बिथाङाबो सम सम जोंखौ गावसोरनि हाबाफारियाव बाहागो लानायाव खोब लेंहरो। दा जों बेखौनो नोजोर बोनानै जों जाहाथे जों इउनाइटेड जानो हायो ट्राइबेलफ्रा। आरो बेजों लोगोसे जोंना गार'लेण्ड बिग्रा गार' स्टुडेन्टस लिडार टुरानि टेंसाकजि ममेन बिथाङाबो फैनानै जोंजों मैखोमैनो बाहागो लादों। आरो जोंनि बर'फोरनि लं स्टान्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेपारेट स्टेट, बिनि सायाव बिथांमोना जोंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै, सै खालामगोन होननानै जेब्लायबो जों नांथाबनानै जोंनि हाबाफारियाव बिथांमोना सहाय होबोबाय थादों। दा जोंहा बिनि सायावहाय लेगेल सिस्टेमजों जों फोसावनो नायनांगोन। आरो दा बे लेगेल सिस्टेमजोंहाय जोङो मिथिनाय एबा जोङो मोनदांनायाव दे जोंनि भारतआव ट्राइबेलफ्रा 2005 नि जि फरेस्ट डिउलार्स एक्टनि मथे दे जोंहा मोनसे ट्राइबेलफ्रा जोंनि हायाव जों हाग्रा सिफायनानै थानो हानाय बे मोनसे माबा दङ, मोनथाय दङ। जाय मोनथायखौ बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामदों 2006आव। दा बे मोनथाय बायदियै जोंना भारत सरकारा मोनसे डिक्लेरेसन होदों, ट्राइबेल मानसिफ्रा जेरावखि थाया मानो थागिबि हिसाबै हाग्रा बंग्राखौ सिफायनानै बिथांमोना थानो हायो। मानो होनब्ला जोंनि ट्राइबेल मानसिया जों थानाया जेबो मिथिंगानि थाखाय खहा जाया। मानो होनब्ला बर'फ्रा सोरगिदिं दंफां लाइफां गायनानै न'खर संसार जायो। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि बुंनांगौआ बिसो दे जोंनि सरकारा, आसाम सरकार एबा बिटिसि सरकारा दे बिथांमोना गोहोआव दं। बिथांमोना दिनै बिथांमोना इलिगेलि जोंनि बिटिसि 6 शिड्युल
एबा BTC 6 शेड्युल नङै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इलिगेलि अकुपाइड खालामनानै बाहेरानिफ्राय फैनानै न' लुनानै संसार जानानै दं बिथांमोनखौ अलरेडि गुवाहाटी हाइकर्टआ अर्डार हरबाय इभिक्सननि थाखाय नाथाय दिनैसिमबो सार्कोल अफिसार्स बिथांमोननिसिमबो लाइजाम सफैबाय नाथाय दासिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै दा बेखौ बिथांमोना मावग्रोनाया गाहाम माने बिथांमोननि खालि जानाय हायाव बैफोरबादि हा गैजायै दैजों खुरख'जानाय एबा सोरबा माने बै समनि आन्दलनफ्रावहाय होखारजानाय मानसिफ्रा आलाय सिलायफ्रा जाहाथे थाहैथों बेफोरबायदि आलाय सिलाय दा थाथों आरो जों मोनसेखौ जों खावलायबावो मनसुनि जानानै दिनै सोरखौब्ला वेदार हि इज बनाफाइड आरो नन बनाफाइड जानो हागौ बिथांमोनहा होखारनायनि आगोल सोरखौबा मोनसे नटिफिकेसन होनानै बिथांमोनखौ खावलायलायनायनि गेजेरजों बिथांमोननो मोनसे अल्टारनेटिभ शेल्टार थानायनि थाखाय माबा मोनसे बानायग्रोनानै बिथांमोनखौ इभिक्सन खालायनाया गाहाम मानो होनब्ला मानसि हिसाबै अन हिउमेनिटेरियान ग्राउन्ड दिनै बिथांमोना नैबे गुसु समाव गोजां बोथोर समाव निहोर गोलैनाय समाव दिनै न'आ सिफाय जानाय बिथांमोना न' गैया हालाय हाफाय दिनै गोजां बोथोर जि जोमनि खोथा दं दिनै गथ' गथाय फरायदों स्कुलाव थांनायनि खोथा दं दिनै सेनिटेसननि खोथा दं बाहेरायाव थांनायनि खोथा दं दुगैनायनि खोथा दं दै लोंनाय ओंखाम संनाय गासैनिबो समस्या दं बेखायनो मानसि हिसाबै अन हिउमेनिटेरियान ग्राउन्ड गभर्नमेन्टआ बेफोरबायदि खामानि मावोबा जाहाथे नेक्स्ट टाइमाव प्रपार प्लानिं प्रपार नटिफिकेसननि गेजेरजों अल्टारनेटिभ बेबस्था खालायनायनि गेजेरजों बिथांमोना बानायग्रोनाया मोजां See, we have seen that the Bodos were given consecutive 3 accords instead of giving full-fledged separate state. Now, in 1993, Bodos were given Bodoland Autonomous Council, where the basic demands, the separate state, has been denied by the central government. And in 2003, again, the government of India has failed to fulfill the long-cherished dream of the Bodo people, that is separate state Bodoland. Instead of giving separate state, they are giving a small 6th schedule council. That is also not enough to fulfill the long-cherished dream of the Bodo people. That is why, again, the agitation has taken place. In 2020, another peace agreement, that is BTC Accord, has been given. That is also failed to fulfill the long-cherished dream of the people. And this Bodo National Students Union, founded on 2022, 7 February, has started fresh political agitation for the demand of the separate state Bodoland. And now this committee has been already 1 year, which is an ad hoc committee. And today, on this auspicious first annual convention of Bodo National Students Union, we have formed a full-fledged committee where we are going to start a fresh political agitation, fresh demand for the separate state Bodoland. Now our demand will continue, and we have placed many agendas. And among these agendas, our prior demand is that the separate state Bodoland, which we are going to demonstrate or agitate before the government of India. And second is that we are working for the all-round development of the Bodo community in socio, economic, cultural and political upliftments of the Bodos. And Bonshu is especially working for the welfare of the students community, where our newer generation, younger generation will get to have a full system of education and full knowledge of wisdoms, where they will get to know the rights of the tribal people, the rights of the Constitution of India, the historical rights and the political rights and the constitutional rights and the legal rights. So we are supporting this Bodo National Students Union, and we are also working for the unity of the tribal people, because the issue of the tribal people is same here in Assam. All are suppressed and oppressed by the government, but we fail to get the justice as the sons of the soils of Assam, here, as per the provision of
as per the provision of the Constitution of India. जोंहा बर' माहारिनि फरायसा आफादा बे जोनोम जानायनिफ्रायनो जे मोनसे जोंनि थांखि आरो जोंनि पलिसि एजेन्डाखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामबोदों बे समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा जोंजों थानानै खामानि मावफादों आरो बनसुखौ गिबियैनो दिनै जोनोम होनाया बर' समाजनि इन्टेलेक्सुवेल्सफोर गोबां आफादनि दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोनासो दिनै फैनानै जोंनि बनसुखौ जोंखौ जोनोम होफैदों दा बेयावहाय बनसुनि जि मोनसे गोथार थांखि जे मोनसे गोख्रों डिसिसन लानानै बर'फोरनि मोन्थाय थांनानै थानायनि राव हारिमुखौ जौगानाय गासैबो माने बिथिङाव बर' जाथिखौ गेरेमसा हारि दानायनि जि थांखि बे थांखिखौ दिनै मोजां मोननानै रायजो राजाफ्रा जोंखौ सहाय होदों दा बेनि फोरमानानो जाहैबाय जों दिल्लीयावबो थांनानै जों सोमावसारहैनो हादों बेनि फोरमाना जाहैबाय जों गोबां प्रग्राम खुंबाय मास गेदारिं प्रग्राम खुंबाय गोबां हाबाफारि लाबाय बेवहाय रायजोफ्रा जोंखौ सहाय हरदों आरो नैबे जोंनि फार्स्ट एनुवेल कनभेन्सनावबो नैबे क'क्राझार ओनसोलनि जोंनि सुबुंफ्रा रायजोफ्रा दिनै एसे एनै जोंनो ओंखाम मैगं जगार खालामनानैब्लाबो नैबे जोंनि हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामदों दा बेनि सायाव दा फैबाय थानाय समाव बनसुनि जि मोनसे गोथार थांखि आरो हाबाफारि आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनायनि जि मोनसे थांखि लानानै आवगायलांदों बेखौ दिनै रायजो राजाफ्रा जेब्लायबो सापर्ट होदों आरो होलांबाय थागोन होननानै आंहा आसा दङ going to have the agenda and we have already started. That is why today we are inviting our tribal brothers. We are inviting from the Karbi Anglong, the tribal leader, John Ingtikatan, former Principal Secretary of BTC and Deputy Commissioner of Kokrajhar, and now a chairman of the All Party Hills Leaders Conference. When he is working for the rights of the Karbi people, the Hills tribal people, for the Dimasa people, he is fighting for the 6th schedule, and they are fighting for the autonomous state within state, which they are supposed to get. And they are supporting the long-standing demand of the Bodo people, that is separate state. And now we are having our Garo brother, Tengsak Jib Momin, Garo student president, where they are also demanding in Meghalaya separate state Garo land. So we are cooperating, or we are uniting together. And since Bonshu is now only a 1-year-old organization, in future to come, we are definitely going to unite together and cooperate together and fight together for the unity and for the survival of the tribal people. The immediate agenda is to start a fresh agitation for the separate state Bodoland and to make an awareness among the Bodo people and the tribal people. The rights to self-determination, the right to autonomy, fight for the identity as per the provision of the Constitution of India. दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा 7 तारिख फेब्रुवारि 2023 आव जोंनि हाबाफारि बादियै बर' माहारियारि फरायसा आफादा फार्स्ट एनुवेल कनभेन्सनखौ गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुंनो हाबाय दा आङो बनसुनि आफादगिरि जानानै गासैबो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो जोंनि बर' समाजनि मेलेमजिबि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोन आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोनखौ आं साबायखर बावो आरो जोंनि बनसुनि बे फार्स्ट एनुवेल कनभेन्सननि रिसेपसन कमिटिनि मानगोनां चेयारमेन कनभेनर बिथांमोनखौबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो दा जोंहा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों दे जोंनि फुल फ्लेजेड मोनसे सेन्ट्रेल कमिटि जाय जोङो एडक कमिटि हिसाबै थांनाय 2022 7 फेब्रुवारिनिफ्राय जों दिनै मैयासिम जों सोलिबोदोंमोन दा बिनि गेजेराव जोंहा गोबां जोंनि गोरों लाइमोनफोर गोसो गुदुं लाइमोनफोर जाथिनि थाखाय जांख्रिखांग्रा बिथांमोना ओंखारबोनानै जोंजों जगदान होनानै जोंनि बे फुल फ्लेजेड मोनसे सेन्ट्रेल कमिटि दाफुंनायाव आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं साफ्रोमखौबो बे प्रग्रामखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो
बे हाबाफारिनि गेजेरजों जि जों मोनसे बनसुआ जाथि सिबिनाय जाथि जौगानाय आरो बर' हारिनि मोनथाय भारत सरकारनि जि मोनसे जोंहा प्रभिजन थांनानै थानायनि बिनि सायाव जों सावरायदों जोङो गोदान मोनसे मेम'रेन्डाम एबा माखासे डिमान्ड जों बे प्रग्रामनि गेजेरजों जों बानायनाय जायाखै खिन्थु जोंनि बडि सेन्ट्रेल बडिखौ जोङो फुल फ्लेजेड दाफुंनायखौ बे हाबाफारिखौ जों साक्सेसफुलि बिराद मेहेर गोनांजों जों खालामनो हादों।